बेसेबांसो बिगा आरो मा आबाद मावदों बेवहाय दा? बेवहाय दा 25 बिगा दं। दा बिनि गेजेराव माखासेयाथ' जोब्बायानो। दा आपातत आंनाव पटला 3 बिगा दंखायो आरो बेनिफ्राय नै जेनेबा थालिरा बिगासे दं आरो बेनिफ्राय बैग्रि दं एसे आरो दा लाव 2-2.5 बिगासो लाव गायखांबाय बेन्दों ओंखारजोब्बाय आरोखि। ओमफ्राय नैफ्राय फोरला बायदिसिना एसे दंबायो। ओमफ्राय बाखि लांदां हायाव दा कफि गायनाय आलु गायनाय साइज लाजोबगासिनो दं आरो जोंनि जायगायाव जेखौ सोलियो बेखौनो मावजोबनाय बायदियानो जायो। जेरै आलु कफि टमेट' फान्थाव ओमफ्राय बिदिनो लाइ लाफा बायदिसिना बे मैद्रुफोरखौबो गासिबो बानलु थानलु मावजोबनाय जायो। आपातत दा जोङो मोजां बायदिखौनो मोनो। बेजोंनो आं थांनानै दङ। फिसा फिसौ बेजोंनो खांदों फोथांदों फोरोंदों। बेनिफ्राय आंहाथ' जेबो गैया दा आं बेजोंनो मावनानै फिसाफोरखौ बेजोंनो फोरोङो जोंबो बेजोंनो न'खरखौ सोलियो आरो बेनिफ्राय आंजों लोगोसे मेरला मानसि थांफायो बिसोरखौबो बेजोंनो फोथांफाजोबनाय जायो आरोखि। मददथ' जेबो मोननाय जायाखै थारमाने आंबो अफिसाव थांनानै बिनायखौथ' आंहा अबसर गैया बादिखौ आं लायो नालाय ओमफ्राय खिबाजानि मोनाखै होनबा दुखु मोननोबो हागौ खोमा खिन्थु आं मोनाखै जेबो। ओमफ्राय आं एसे एनैखौ बिदोंमोन ट्रेक्टर आगोलाव बिला बायदोंमोन खिन्थु जोंनो होनाय जायाखै। जों आरो बिनानैबो लाथायनो दा हायाखै आरोखि। नोंथांनि आबाद थिलिखौ सरखारनिफ्राय नायफैदों नामा मालाबाफोर? बिसोरो एग्रिकालसारनिफ्राय फैनानै नायफैबाय आंखौ बै समाव आलुआ र' 60 थाखा ना बेसेबांबा केजि जाखाङाखै होनबा बे समाव पटेट' डेमनस्ट्रेसन होननानै मोनसे स्किम बानायनानै बाहाय 1 हेक्टर आलुबो आंखौ खेथि मावहोदोंमोन। सरखारनिफ्राय एसे अनसुंथाइ हरगोन माने पार बिगा 16,000 ना बेसेबांबा दाननानै बिसोर हरनो नागिरदोंमोन खिन्थु गरसेबो हरनाय जायाखै आरो बे बोसोराव आङो आलु मावनानै जोंहा खहा जादों। जेंनायाथ' जाखायो रांखान्थि हालोदावनो जोंहा जेंना जायो। बे मावनानै मोननायजोंनो जोङो दा नालाय सलाय सोलायनांगौ जायो। जेरै मावग्राफोरनि दरमाहा होनाय लेबारफोरनो रानना होनाय हासार मुलि बायदिसिना आथिखालथ' हासार मुलि नङाबा जेबो जाखाया। दा बेफोरजोंनो जों सोलिनायखाय बाद बाखि जिफोर आग्लायो बेजोंनो जों थांनानै दं आरोखि। नोंथांनि सिङावहाय नोंथांनि साबेसेसो खामानि मावनो लादेरो नोंथाङा? आंजों ओरैनो 7 पारमानेन्ट थानाय जायो। बिसोर